শান্তিপ্ৰিয় অসমৰ সন্মানীয় আৰু জনপ্ৰিয় কৰ্মযোগী মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু BTR আমাৰ সন্মানীয় মুখ্য प्रधान श्रीजुत प्रमोद बर' सार बर' थुनलाइनि आफादनि जथुमायाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनाय बर' थुनलाइ आफादनि खुंगा 63थि बोसोरारि जथुमायाव दिनै लोब लोब रायजो राजानि नुजाथिनाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ कामरुपनि बक' गान्धी मैदानाव लानाय जायो। दिनैनि जोबथा गेवलां मेलाव बाहागो लायो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लानायजों हाबाफारिखौ खुंफुंबाय। আজি বড়ো সাহিত্য সভাৰ 63তম অধিৱেশন বকুৰ ঐতিহ্যমণ্ডিত গান্ধী মৈদাম খেলপথাৰত অনুষ্ঠিত হৈছে। মই বড়ো সাহিত্য সভাক বড়ো জনগোষ্ঠীটোৰ জাতীয় অনুষ্ঠান হিচাপে এক সুদূৰ প্ৰসাৰী নেতৃত্ব আগবঢ়াবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। বিশেষকৈ বড়ো সমাজৰ মাজত শিশু গ্ৰন্থৰ প্ৰণয়ন, বড়ো জাতীয় গ্ৰন্থাগাৰ, নতুন প্ৰজন্মৰ মাজত বড়ো সাহিত্যক জনপ্ৰিয়তাকৰণ আৰু এটা সুস্থ জাতীয়তাবাদৰ মাজেৰে বড়ো জনগোষ্ঠীৰ লগতে অসম মাতৃকো সেৱা কৰাৰ বাবে মই আহ্বান জনাইছোঁ আৰু মই আশা কৰোঁ যে এই অধিৱেশনে আমাৰ মাজত সমন্বয়ৰ এটা নতুন শাকো গঢ়ি তুলিব। মই কেতিয়াবা বকুত আহিম 2 এদিনতে সোনকালে, কিন্তু আজি যিকেইটা ৰাস্তা মোক মেমৰেণ্ডামত দিছিলে মই সেইকেইটাতো ঘোষণা কৰি দিছোঁ, বাকীখিনিও চাই দিছোঁ। তেনেকৈ মই কি ক'ম আৰু। बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लानानै जोबोद मोजां मोनदों। जोबोद गाजा गोमजायै बर' थुनलाइ आफादा सानथामनि हाबाफारिजों बक'आव 63थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंबाय। जागायजेननायनिफ्रायनो बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया बर' माहारिनि मोनसे माहारियारि फोरबो बायदि जाबोदों। दा बेनिखायनो बर' माहारिनि बयबो राजखान्थिगिरियानो जा, समाजाव गुबुन गुबुन बिबान लानायानो जा, थुनलाइगिरिफोरनि बादैबो जायफोरा लिरो बिथांमोननि बादैबो बयबो बाहागो लाबोदों आरो लानो बयबो लुबैयो। दा दिनैबो आङो बेखौनो नुदों जे बेवहाय बर' कसारि काउन्सिल, राभा हासं, जोंनि BTRनि MLAफोर, EMफोर बयबो फैनानै बाहागो लादों आरो लोगोसे बिथांमोननि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो बाहागो लादों, साहित्य एकाडेमिनि भाइस चेयारमेन बिथाङाबो बाहागो लादों। दा बेनिखायनो आङो मिजिंथियो बे जथुम्माया जाफुंसार महर मोननायजों लोगोसे गिदिरथार मोनसे मेसेज बे साउथ कामरुप गवालपारा ओनसोलाव होनो हादों होननानै आं मिजिंथियो। बर' थुनलाइ आफादनि जोनोमानो बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे खाफाल गोनां होनना बुंनांगोन। मानोना उदांस्रि भारतआव बर' माहारिखौ खौसे खालामनाय, बर' माहारिया सोर बेखौ सिनायनाय, बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु फारफ्रोमबो बिथिंखौ अर्गेनाइज खालामनाय, बे गासैबो हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादानो गिबिसिन रल लाबोदों आरो दिनै जाफुंसार महर मोनदों। बर' थुनलाइ आफादनि नाजानायजोंनो, दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजोंनो बर' रावा 8थि सिडुलाव थिसनजाबाय। दिनै मोनसे भारतारि राव हिसाबै गनायथि मोनबाय। बर' थुनलाइ आफादनि नाजानायजोंनो बर' बिजोङा दिनै स्कुल कलेज फैनानै इउनिभार्सिटिसिम सफैबाय। लोगोसे रिसार्च खालामनो हानाय जाबाय, साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय। स' फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय नायोब्ला बर' रावा दिनै मुलुगाव जौगानाय रावफोरनि गेजेराव मोनसे बे स्टेटासखौ मोनबाय। दा बेनिखायनो जागायजेननायनिफ्राय दासिम जाय बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बायदिसिना बिबान लानानै बर' राव थुनलाइ जौगानायाव, बर' माहारि जौगानायाव खामानि मावलांबाय, बिथांमोननो आं रोजा रोजा साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समावबो बर' थुनलाइ आफादजों अराय सम बर' माहारिया थानांगोन आरो बर' थुनलाइ आफादा
थुनलाइनि बिथिङावल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो जेरै मालाबा राजखान्थि भाबे माहारियाव अस्थिरता फैयोब्ला समाजखान्थि फारसे मायबा जेंना फैयोब्ला गुबुन गुबुन जेंना फैयोब्ला बर' थुनलाइ आफादा जिरायना थायालासे बेवहाय गोख्रों रल लाबोदों दा बेनिखायनो नैबे समाव आङो बर' थुनलाइ आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनायखौ आं बावो आरो फैबाय थानाय समाव बर' थुनलाइ आफादा आरो गोख्रों जाबावथों बर' रावा आरोबाव जौगाथों बेखौनो मिजिंथियो आरो दिनैनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय रिसेपसन कमिटि आरो थुनलाइ आफादनि गासैबो दैदेनगिरिफोरनो आङो साबायखर बावो।